लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो बरायग्रोना लानाय जाबाय। नोंथांमोनाथ' थांगाल' नायना मोनथिखाबाय जानांगौना आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। नोंथांमोनाथ' ससियेल मिडियायावबो नुबाय जानांगौ गोबाङानो, अब्ला गोबाङाबो नुवाखैबो जानांगौ, गोबां नुबाय जानो हागौ। जेखि जाया आंनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों। नोंथांमोना जे पार्टियाव थाया मानो, जे संगठनाव थाया मानो, जे आफादाव थाया मानो, मा गावजों गावल' नारलायलायनाय खुरां बुंबाय थायोलै। नोंथांमोनखौ जुदि सोरबाया माबा मोनसे रायदों एबा बुंदोंबा नोंथांमोना एसे सानो कन्ट्रलाव थानो, अब्ला नोंथांमोना बुंजानो बादोंब्ला नोंथांमोना बिनिफ्राय ओंखारनांगौ एबा रिजाइन होनांगौ। जोंनि खावलायनाय पाब्लिकनि, अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि नांलायनायखौ जों पाब्लिकआ खोनासंबाय थानांगौ नामा? बे मोनसे कारना सोंलुआ फैयो। गावजों गाव नांलायबाय थानाय एबा बोराबलायबाय थानाय, बुंखोमालायबाय थानाय। इउपिपिएलआलाय मा, बिपिएफआलाय मा? बर'जों बर'नो जुदि खौसे गैयाब्ला नोंथांमोना सोरबा बिपिएफनिखौ, सोरबा इउपिपिएलनिखौ, सोरबा बिजेपिनिखौनो हक, सोरबा माबानिखौनो हक, सोरबा मानि गोबां दङ, बुंजोबला। बेनिखायनो नोंथांमोनखौ मा खावलायदों, नोंथांमोना सिगांनि बायदि जा सोलिबाय थानायमोन ना, बेबायदि सोलिलांबाय था। नोंथांमोननि पलिटिकेलाव थांबाय था। बेयाव नांलाय खमलाय जेबो दावराव दावसि लाबोनाङा। दावराव दावसि लाबोयोब्ला मा, सोरनिनो खहा? नोंनिनो खहा, जोंनिनो खहा, नों बर'निनो खहा। नोंथाङा मा हारसा बांगालि नामा? सोरबा मा गावजों गावनो मा देथारलायनानै थैलायनोसै नामा नोंसोरो? बिदिसो थांदों नोंसोरनि खुराङा, बाथ्राफोरा, रायलायनायफ्रा, नांलायनायफ्रा। जिखुनु जाया मानो नोंथांमोना इउपिपिएलआवनो जा, बिपिएफआवनो जा, बिजेपियावनो जा, जिखुनु राजखान्थि दोलोआव थाया मानो, नोंथांमोना एसे जोंनि बर' हारिखौ बोरै डेभेलप खालामनो हागोन, बोरै गोजोन सान्थियाव, सुख सान्थियाव लाबोनो हागोन, बेफोरसो मेनलि बुंनो थाङोब्ला। जेब्ला बै समाव जोंनि नाजानाय जुजिनायफोराथ' अलरेडि मा फेलें जाखाबाय। दा आरो बबेबा लामाथिं नोंथांमोना मोनगोन खोमा बे बड'लेण्डखौ, बेसो मेनलि थांखिया नोंसिनिया। बे थांखिखौ होसोनानै बबेबा खनाजों होसोनानैसो ओरै नङा ओरै, ओरै नङा ओरै, मिथिबाय? नोंथांमोनाथ' सिगाङावहाय बड'लेण्ड 50-50 होननायाव नोगोद होस्राव सोरबा बायदिया नै ओरै खानायखौनो ओरै सिनलायलायनानै गेजेराव खानायल' दोननानै आसाम 50-50 लिरना लानाय। बिथांमोनखौ गोसोखाङोब्ला मेगनाव मोदै गयो, दुखु मोनो। नाथाय जोंनि नाजानाय जुजिनाया मा फेलें जाना थांबाय आरोना। मा होनबावनो, नोंथांमोनानो जुदि गावजों गावनो नांलाय खमलाय जायोब्ला हारिखौ बोरै गोजोन सुख सान्थियाव लाबोनो नोंसोरो? अब्ला दे नोंसोरो नांलायबाय थायो ना मायो, नांलायबाय था, अब्लाबो नोंथांमोना रायजो राजाफोरनि खावलायनायखाय नैबे भिडिअखौ लाना फैदों आरोना। अब्ला नोंथांमोनाथ' सोरबा बबेबा मोनसेजों नायनानै नोंथांमोनखौ एसे एनै बुंगोन, बेखौ नोंथांमोना सैज्य खालामनो हायाब्ला नोंथांमोना मानो बिबानाव थाखो? बेबो मोनसे सोंलु आरोना। जादोला नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालायनाय, जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै सापर्ट खालामदो। 2K थांथारसिगोन आंनिया, नोंथांमोना नायनानै सोरबा 2K खालामना होदो अननानै ना। थेंक इउ, बेसांआनो।